इस मानिको देवान विलेज कमिटिनि निबारन पारानि आसिनी कुमार त्रिपुरा शाक हामिया पेरालाइसिस मानजाक नुखुंगो तांनाय आजिनाय ग्रै नुखुंगो खरकनैनो तंजाओ बरकनो थाङै चुबा चुरैख्या तिप्रा मथानि आदंरक आरो मानजाखा तिप्रा मथानि करबुक ब्लक प्रेसिडेंट हिरणमय त्रिपुरा तांफां विशाल देबबर्मा चेयरमैन भूपेश देबबर्मा सिनियर लीडर्स सप्तम जमातिया हारादन त्रिपुरा खबै कुबनि आदंरक इरतिनि करबुकनि टिप्रा मथा ब्लक प्रेसिडेंट फाइमेन तानि बाय फाया किसा सायखना रलेसान आनि दादा कलायो आनि दादा ना नायनि फायो आनि दादा लायो 2015 नि सिनि हानजा जाकुं जावै खालाय जावै बिनि बुमं आसिम कुमार त्रिपुरा महलाय आनि बुबैनो कलायो बिनि बुमं सबरदिनि त्रिपुरा हाजराव मानानि बागै देलि तांमेया तैमेया नव कलाय दं डॉक्टर अफ नंमेया বিকলাঙ্গ বাটার মহলা গামনাই কোনো এই জায়গা কোনো অন্য পার্টির আগের কোনো ফাইট দি নাই ফেয়া চুবাচুক রক দুই মানহা তিনিনো প্রথম টিপ্রা মঠানি ফাই ইরে চুবাচুক ফাই মানে হালাই তা রক ফাইহা সাইদিমান ওয়াগারানি হইতে মানে টিপ্রা মঠানি মাইরং তোহা মসরি রাং याफाजा বেলাইনা ভাই नों तिनी किसा सुबासुक मान माने बुबागारानि बिसिंतै नों बायजा रक मातं हलाय हामजागो न द इरतिनि सिनि करबुक्तिप्रा मथानि प्रेसिडेंट फाइ सपायजाक तानि बाय सपायहा किसा सायखानारले Yakung yang ojani bagai हालाय hukumanni yakung yang ojau bini bihiyo haplang निनि बुमहालाय ता बुमं sabotini Tripura sabotini Tripura तिनि नर अर फाइमानि तामनि कारनै ताम नतै फाइलेट मानि खा जोंतिनि करबुक सात डिविजननि कायसा बैरिगि दगान इस मानिक देवान अब सिनि कायसा अनेक बिपदय दंखा यानी कि बकुनु जे बिनि याथेक हामियांगै पैरालाइसिस संजाबाबो पैरालाइसिस मानजामानि परे बकुनु जागा बिनि इनकाम करिखा केताय बिनि बिहिक मोसा दं बिहिक कायसा दंग के बदिजस एमन जे अवस्था जाया के जोंतिनि करबुक सात डिविजन अंगै सिनि टिप्रा मथानि आइडियोलॉजी रमैजों दिनि बनो जों करबुक सात डिविजननि कायसा बिसिक्लायो इस मानिको देवान इस मानिकोनि देवाननि कायसा कामी कलायो निबारन पारानि कायसा सिनि ताखुक आसिम कुमार त्रिपुरा आबो कायसा अनेक तिनि पेरालाइसिस मानजा हायनि बागै जों तिनि टिप्रा मथानि जों तिनि बनो किसा जों माइरं गते रां जों किसा सुबासुरुनि जों फाइजाक तिनि गेवर साब साब रक फाइ सपायखा आरो जों तिनि करबुक सात डिविजननि जों फाइ सपायजागर सिनि करबुक सात डिविजननि सिनियर लीडर सिनि सिटिजेन बरम गोनां सप्तम जमातिया ताई बिरेगि दगान पश्चिम मानिकोनि चेयरमैन फाइजाक भूपेश देबबर्मा ताई और फाइ सपायजाक सिनि जत वारियर्स रक ताई सिनि ब्लक नि मेम्बार्स बरम गोनां हारादन त्रिपुरा बर' फाइमानजाक फाइजाक जतने बुमु सालिया जत सिनि बुबाग्रानि जे थानसा जे सिनि टिप्रा मथा बुबाग्रा जे थानसा हिनि सामानि ओ थानसानो लबै जों तिनि केनो अब टिप्रा हिया केबनो जमातिया हिया गै जों जत जातिनो जों सिनि जे मानसि जरा बुबाग्रा हिनो थानसा ओ थानसानि कौनो लागै जों तिनि जों सिनि जे मानसि जरा जों तिनि चुबाचु रुफायका ओमफ्राय